नै लोगोफोर जोंहा आइनो मैया मबाइल फिसा गोदान मबाइल बायनानै होफैदो आरो 800 टाकानि माने जिअ भारत होननाय मोनसे गोदान मबाइल ओंखारदो नालाय 800 मोननाय जिअ सिमबो मोनफाखायो ओमफ्राय बिखौनो फार्स्ट मबाइल जोंहा फंबायनि मबाइल फैसादो बायदोंमोन नालाय निखाय आङो फंबायखौ फार्स्ट कल खालामना होबाय आरो रायलायगासिनो मालाय नै मबाइला बेनो आरो ओमफ्राय दायो थुनोबो फोरोंगोन आङो आइया रोंजोबा नालाय दायो निखायनो थुनोबो फोरोंसिगोन दा दोनबाथाय नैबे ओंखाम जाखांनानै हरनि 10 जालाय लांबायमोन ओमफ्राय दा आङो फोरोंगासिनो आरो आइखौ थुनो माथिं मा खालामनांगौ कल रिसिभ खालामनाय मानाय सोरनि नाम्बारफोरा मा फरायनो रोङा नालाय आइया बेखायनो एसे खस्थ' जासिगोन फोरोंबाय थानांसिगोन साननैसो होनबा लोगोफोर नायलांबाय थादो दे गाबोन फुंनिफ्राय मा देखायनो हायोलाय नै लोगोफोर फुङावनो दासान्दि आंनि खामानिया बेनो जागासिनो आरो एम्फौनो आदार होनाय माने इन्दि बिलाइ खानानै एम्फौखौ नायनांगौ एम्फौखौ जोथोन लानांगौ बेनो जागासिनो आरो जोंनि खामानिया दासान्दि आइदो आं बिलाइ लाबोना होफायो आइया होयो ओमफ्राय एम्फौखौ लानोबो मोजां मोनो थाबनो देरोना बिलाइ होनो हाबा ना लोगोफोर ओमफ्राय दायो नै फुंबिलिनि जोंहा सानैल' नालाय ओंखाम संनो थाखाय माइरं सुग्रोबाय आङो ओमफ्राय गेस दङबाबो जोंहा अरावसो सङो बेनिखायनो आं अर जरायग्रोबाय ओमफ्राय फुंनायालाय बेखायनो नै बिन आलु फ्राय संनोसै आरो ओमफ्राय नै संखां माखां दसे जिरायथ'ना थानायाव आइया जोंहाबा उन्दैनो पेन गस्ला बायना लाबोदोंमोन आरो ओमफ्राय बेखौनो आंनो देखायबाय थादो आरो ओमफ्राय आं नायना मिनिबाय थादोंमोन 30 टाका ना 50 टाकायाव लाबोदो होन्दोंमोन आरो पेनखौ ओमफ्राय बेखिनियावलाय बहा मोजां मोननोना बाय सिलायफोरा उजिनाय आरो आंखौ डाबल सिलाय होना देखायबाय थादो आरो आइया आंनो दा उनाव डाबल सिलाय होना होनोसै आङो दायो लोगोफोर जों ओंखाम ओंख्रि जाखां लोंखां फुंनि 10 जाबाय हानि माखासे खामानि मावनो गोनां दोङो बेनिखायनो जोङो टंलायाव सार्कोल अफिसाव थांगासिनो दायो नै आबौ जोंहा आबै ओमफ्राय आयं दोङो बै सासे बिनानाव ओमफ्राय जोङो नै सार्कोल अफिसाव सफैबायानो ओरैबायदि लेटलि खामानि जायो गभमेन्टनि खामानि मा बुंनो आरोना लोगोफोर बयबो मिन्थिखानायसो दायो नै 11थायानो बारलाय लांबाय होमबाबो जेबो जाया नेनानै नै अलरेडि गोलोमफ्रुजोबखाबाय होमबा लोगोफोर नायलांबाय थादो दै ओमफ्राय जोंथ' टमटमदोसो फैदो नालाय नुखाबाय नोंथांमोना ओरैबायदि लामाफोराबो हामा मेंग्रुजोब्बाय आरो जोङो ओमफ्राय नै नायलाय लोगोफोर जिरायग्राबो दाबसे जायगा गैया सान्दुं गोसायाव नै गसंबाय थादो बिथि गसंलाय बिथि थालाय नो जिरायनोथ' जायगा गैखाया नै बेनो टंला सार्कोल अफिसाव मा बुंनो दा लोगोफोर साननानै नाय मोनसे गभमेन्ट प्लेसावनो जुदि बेबायदि जिरायग्रा मोनसे जायगा गैया नायलाय लोगोफोर जों माबायदि जिरायना दोङो बेयाव बे आबौ नङा दादा आयं आबै ओमफ्राय इदि बिनानाव दोङो आं दोङो एक्सुवेलि मानसिफोरा बुंनाया नंखाय नंमारा आरोना मा होनो प्राइभेटआसो गभमेन्टनिख्रुइ बांसिन मोजांसिन होननाया नंमारगौबो दै लोंनोबो जेबो सुबिदा गैया नै बायनानै दै लोंबाय ओमफ्राय दायो जोब्बाय खामानिया जेन तेननो जोबनानै नै फैसा नगद होना फैबाय सार्कोल अफिसावथ' आरो मण्डलफोरनि खामानि होमबा मा ना मिथिखायो बयबो ओमफ्राय दायो नै बेयाव फ्राइड राइस जानानै लाबाय ओंखाम उखैनाया हालामोन ओमफ्राय नै जि मोजां नाखौ नायबाय थादोंमोन आङो स' फ्रेन्ड्स लामाखौ नाया मानो नै माबायदि अबस्था माने गोदान बानायबाय थादो ओमफ्राय बेबायदि अन्थाइ खालामजोबना दोनदो आरो दासिमबो पाक्का जायाखै टमटमदोथ' नाय माबायदि खस्थ' मोनदो बेखौ जोंसो मिथिसिगोन आरोना बुंनो हाला बेखौ दे लोगोफोर नायलांबाय थादो जियानो जा न' मोनफैबाय दायो लोगोफोर आं न'आव सफैबाय डाइरेक्टनो ओमफ्राय दा मा बुंनो आरो ओरैबायदि मेंखाबाय मेंनायाथ' ओंखामबो उखैबाय माबायनो फुङावबो मोजां जास्लाबलांनो मोनाखै हाखु दाखु थांनाय दायो आं माखासे खोथा बुंबाय थादोंमोन ओमफ्राय बेकग्राउन्डआव मिउजिक दामबाय थादोंमोन बेखायनो आङो मिउट खालामना होबाय आरोना ओमफ्राय दा मा खालामनाय जायो लोगोफोर नायलांबाय थादो दे दायो आंल' जानानै फैबाथ' जाया नालाय बेनिखायनो आङो आइनि थाखायबो लाबोफाखादो आरो आइनो स्प्राइट लाबोदो ओमफ्राय मिस्टि लाबोदो आङो थान्दा मोननायनि थाखाय ओमफ्राय आंनि नै उइसपार मोनसे लाबोबाय बेनो ओमफ्राय नै बेफोरनो आरो डकुमेन्टसफोरा हानि खाजोना रसिद बायदिसिना नै लिरना हरनाय बेफोरनो दायो खाजोनासो होबाय थानांसिगोन
लोगोफोर आं दायो नै न' मोनफैलायबाय नालाय आंना एम्फौखौ नायलायनांसिगोन आरो नै बिलाइया जोबजोबना थाबाय आइयाबो खामानि मावनानै बिहा बिलाइ होनो एम्फौखौ नायनो टाइमखौनो मोना बेनिखायनो नै आं फैलायबाय दायो आङो एम्फौनो बिलाइ होलायनोसै आरो नै सानसे आंबो गैयामोन ना एम्फौआ नै दालासिं मानि मानबायजोब्बाय आदार मोनजायैनि जाहा बिलाइ होजोबनोसै बिसोरखौ जोथोन लाग्रोनोसै फार्स्टआवनो बिनि उनावसो ओंखाम दै जानोसै आङो लोगोफोर नायलांबाय थादो माला मेसिनानो माबा गबाय थाग्रा जादों नै सेन्देल लायनो नै सेन्देला नै नाङाबा थालै सेन्देल बायनानै जागोन ना जाया आरो जागोन दा नोङो बोरायजोबखानाय मानसियालाय नोङो फाय माखासे नै मिथिबाय नों जागोन ना जाया जागोन जाया दा सोर नोंना गोथांखौनो जादों नोंसा गोथांबाबो जाजायो आइरैखौ नांगौ हेल' आं फै हामायदि नै बन रोगादो गारि फैफिनलाय नोंनो नुना नुवाखैमोन जे आंखौ मबाइलाव लाबो लोगो लोगोफोरलाय नोंसोरबो रोगाना फैनायानो माना नों खालांगोन मानो लुचिखौ लुचिखौलाय मानो अन्थाइ खुबैदो ने ओंखारगोनथ' गाबसिगोनथ' या मा खालामदों नायनोथ'लाय orange color सिथाबनायखौसो सिथाबनायखौ लाबाखै एया राजा इन्टर आमार खुरितो লৈ যাব আৰু সব নে লৈ যাব আমাৰ খুৰিটো হা নাই ল'ব কি না এই বারা ইসাং গোজৌনি আইथिं जागौ अन्थाइ गोजा আমি তো এসামিসতে করেছি আজকে हेलो गाइस YouTube चैनल का स्वागत है आले ला पाउंडे खुलिटो লৈ যাব लो तो ब्लॉग बनाओ कनो हेलो गाइस ओय कत जाबि राजा कत जाबि हां कत जाबालायसै राजा इदिनालाय